हेल' लैथोमा माबोरै दं मोजां ना खबरा? सोरमोनबा आं सिनायासै। नों आंखौ सिनायासै? आं नोंनि जोमै। जोमै? एसेबां गोबावनि उनाव नों आंनाव फन खालामबाय जे माबाफोर बाथ्रा दं नामा? गोबां बाथ्रा बुंनांगौ दं। आंखौ निमाहा होदो नोंनि गोसोआव गोबां दुखु होनायनि थाखाय। बेफोरखौ आरो रायखांनांला जोमै, आं गासिखौबो बावगारलांजोब्बाय। दा बेफोर आंनि जिउआव जेबो फाराग गैलिया। औ मिथिगौ, अब्लाबो निमाहा बिबाय। आं नोंखौ जोबोद नायनो गोसो जादों आरो नोंनि सोमोन्दै मिथिनोबो लुबैदों। जानांगौ नों गावनि जिउआव गोबां आवगायबाय, नाथाय आं बेनो बेयैनो दङ। जाय सानखालि नों आंखौ नागारलांदों बै सानखालिनो आं नोंनि थाखाय थैबाय। आरो दासो मानो आंखौ नायनो गोसो जाखो आरो आंनि सोमोन्दै मिथिना मा खालामनो? आंथ' नोंनि थाखाय बेसेन गैयै सासे सुबुंसो। आरो दाबो नों बेनो बेयैनो दं। आं फोथायनो हाया जोमै, एसेबां मालदार बयफ्रेन्ड मोनना बेथ' नोंखौ जोबोर अनो आरो बिनि थाखायनोथ' नों आंखौ नागारलांदोंमोन नङासै? अब्ला माबोरै बेनो बे जाना थाबावखो? नों गोबां सोलायबाय जोमै, नों आंनि जोमै नंला आरो आंनि जिउआव गोबां आवगायबाय। अननानै आंखौ फन दा खालामसै, आं दा गुबुननि जाखाबाय। मा? नों गुबुननि जाबाय? मोजां, जोबोद मोजां। आरो मानोथो जाया जानो? आं नागारनानै थांबाय जेब्ला गुबुननि जाखागोनानो। नाथाय नों आंखौ गोरोन्थि दासान। आं नोंखौ माब्लाबाबो बुङा नों आंखौ बजबना लाफिन। खालि आंनि गोसोखौ गोजोन होनो दसे समनि थाखायल' आंजों रायज्लाय आरो हायोब्ला गोसोआव एसेल' दोन। गोजोननाय थागोन नोंनिसिम। नोंजों नोंनि गोदान बयफ्रेन्डआ रायज्लायनो सम होआ नामा? सम होयो, गोबांनो। नाथाय आं बेखौ नागारबाय मानोना आं नोंखौ बावनो हायासै। आंनि खुसिया नोंजोंसो। नों गोजोन जानाय हरानो आंनि गोरोन्थिखौ बुजिहोदों। दायो आं बुजिनो रोंबाय। आंखौ मिथिगौ, नोंखौ गिबि नुजेननाय महर, नोंनि राव फाव दासिमबो आंनि बिखायाव जायगा आवग्रिना दं। नाथाय मा खालामनो, दाथ' नों गुबुननि जाबाय जेब्ला आंहा बुंनांगौ जेबो गैलिया। गोसोखौ बुरखायना दोननोसै आं खाफालावनो नों गैया होनना। नाथाय मोनसे बाथ्राया गोसोनि गासै बिथिंजों खायसो खालामफैबाय थायो। आंखौ बै समाव नों आंखौ गोसो जाब्ला लाखिनो हायोमोन, नाथाय नों आंखौ उदाङै हगारना होबाय आंनि गोसो बायदि। आं सानो नोंबो आंखौ एसेबां मोजां मोनामोन, जायनि थाखाय जों सानैनि सोमोन्दोआ बायलांबाय। आं मिथिया मा जाहोननि थाखाय सोमोन्दोआ बायलांखो, नाथाय दा गोबाव जाबाय। नों नोंनि लामाजों आगान सुरदो आरो आं आंनि लामाजों आगान सुरनोसै। जों सानैजों मालाबाबो खौसे जाफिननो हाला जोमै। आं आरो नोंखौ गनायना लाफिननो हानाय नंला। नों आंखौ निमाहा होदो जोमै। बाय जोमै।